खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि फुंजा बर'गायारि ब्लगआव आरो फिन खनसे बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ आरो आंबो नोंथांमोननि अननायाव आरो बोराइ बाथौनियाव मोजाङैनो दङ दिनैहाय आङो मोनसे न'खराव आर'ज थांगोन बे न'खरा जाहैबाय बिथां रुंसारि रनजित कुमार बर'गयारिनि गाबोनहाय श्राद्ध सम बेखायनो दिनैहाय बिथांनि जिउमा सान्थिनि थाखाय आरो न'खर सान्थिनि थाखाय आर'ज लानो नागिरदों बेवहाय आङो थांगोन फैदो बिदिब्ला नोंथांमोनहा गाबोन श्राद्धनि थाखाय बिथांनि रुंसारि जालांनायनि गोथार जेनेबा बिनि सिया जाहाथे सान्थि थाहैयो बिथांनि श्राद्धनि थाखाय दिनैहाय आर'ज लागोन बेखायनो एसे नोंथांमोननो आङो जिमान हायो इमान देखायलांनो सानगोन फैदो बिदिब्ला नोंथांमोनहा सफैबाय नै लोगोफोर नै आब' बै गामिनि ना ओरैनोथ' गाबोन श्राद्ध मा मैगं हानफैदों नामा आब'लाय मैगं हानफैदों दे गाबोन फैदो होमबा जों आर'जनि थाखाय फैदों आब' दा बिथांनि जिउ आत्माया जाहाथे सान्थि थाहैयो गाबोन श्राद्ध हिसाबै जोङो आर'ज लानो फैदों आरो दे होमबा आब' दे जोंना हारिमुनि दामो बेवहाय नों बेसे गोबावसै सफैनायालाय एसे गोबाव जाबाय आधा घन्टा जानोसै ना मानसिया फैजोबलायथ'वाखै नामा दे आंबो दासो सफैदों हाबनि आंबा नै ओरैजाय सालाकाथि रड बियो थिथागुरि थाबाय बिथाङाथ' बायदिसिना बिबान लानानै दायो रुंसारि जालांबाय लेट रनजित कुमार बर'गयारि आंहानिनो बाहागि बर'गयारि दायो गाबोननि थाखाय थियार खालामगासिनो दं बिराद मोजां साजायबाय गाबोन फैदो नोंथांमोना बयबो श्राद्धआव बिथांनि जि आत्माया जाहाथे सान्थि थाहैयो नोंथांमोनहाबो बिथांनि थाखाय एसे आर'ज खालामफैदो फैजोबाखै दाबो एसे नायस्रांनोसै आङो बेयावहाय जानाय हल खालामगोन जानो हागौ बेवहाय बेयाव थांनि आङो एसे नैबेहा बिहामजो उन्दै आरो बियो ओइ सारौ खामानियानो बोरै गायथ'लाङोबा रावबो गैला बिहामजो उन्दै बेहा बाथौ गाबोननि थाखाय थियारि खालामगासिनो दङ नाय मैगं हादों माइनावफ्रा गासिबो फैलायदो गाबोन लोगोफोर बयबो श्राद्धआव ओइ मा मैगं हाखो आलु हादों नायलांदो जोंनि गामि खाथि आरो हेलौ आब' नोंखौनो होनदां नोंखौनो नै माथो नोंसोरलाय बिराद मोजां मावो जोंनि जायगायाव नै माबायदि आइजोफ्रा गाबोननि थाखाय थियारि ना बयबो दे गाबोन फैलायदो लोगोफोर बिदिब्ला सोर फैयो बिथाङा गोबां खामानि मावनानै रुंसारि जालांबाय बयबो बिथांनि सि आत्माया जाहाथे सान्थियै माबायो थाहैनो हायो
আমি তো না জানি এখানে করোনা এখানে রো আমি একটু ভালো রকম করিব আর মান থাंखो ভিডিও খালামदों আমি বেশি না জানি ইমান ভালো লাগছে আবার লোকে বানাবিটা আমি না জানি রে বেশি